लिसु जानोबा गाइसमोन लिसुआनो जि गोथावखा गोदैयानो अयथासार बारा मोनथ'वाखै देनां मोनबा नोंथांमोननो खोन्थाबावगोन नै बारा मोनथ'वाखै ट्राइ खालामबाय आरो आं दिनै बिफाङा बोरायबाय नालाय बारा माबा जायासै आरो बाखै बिफाङा मोनबा लिसुआनो बारा मोजां जायासै माथो आयं माबोरै गैया नै बिथिंथ' गैस्राया ना बै माबा अन्थायानो माबाबायदां आरो साइसथ'आनो गैया नै बायनासो जानांसिगोन माथो देग्लाय नैबे बिजौआव दं आरो ओइनै मा खबरहाय मालाय न'आव थांदों ओजोंहाय टंलायाव मैयानो थांदों गाबोनफोर फैया बे नै फिसाजोआलाय टंला माब्लाबा थांफा माब्लाबा थांफा टंलायाव बेरायनानै